गिबिसिनथारावनो जोंनि गोजौसिनथाराव थानाय आफा इसोरखौ हामबायनो नैथियावहाय बेयाव आंजों लोगो लानाय साफ्रोमखौबो आंनि बे गस्पेल मेसेन्जारनि जानानैहाय आंनि गोसोनि अननाय सिबिनाय आरो खुलुमनायखौ जासिग्रोबाय। जों दिनै सारा संसाराव नायोब्ला नुनो मोनोना सारा बुहुमावनो दिनै कर'ना भाइरासनि साग्लोबनायाव मानसिफोरा गिख्रंथाव मोनसे महर मोनदों। जोंनि भारतआवबो दिनैहाय कर'ना भाइरासनि थाखायनो पाब्लिक कार्फिउ होनाय जादों। अब्लाबो जों दि बेबायदि मोजां देहा मोजां समखौ मोननायनि थाखाय जों इसोरखौनो बे समाव दान्दिसे सम गुसुङै बाइबेलनि रावजों सोलोंगोन। आसा खालामदों नोंथांमोना थारैनो जागायनायनिफ्राय जोबजासे नायगोन। आं बेखौ मिजिंथिदों। जेब्ला जों बाइबेलाव बिजिरनानै नायोना संसाराव जानाय गासै घटना मानियानो इसोरनि फसंखानाय सम बायदिसो जायो होनना बुंदों। जों बेखौ खालामनो होननानै खालामनाय नङा। जों बेखौ जागोन होननानै जों बुंनो हाया। मानोना इसोरा गावनि फसंखानाय सम बायदिसो संसाराव जानाय गासै घटना मानिखौनो खालामो। जों जेब्ला गोजाम रादायाव नायोना जुदायारिफ्रा असुर हादरनि असुरारिफोरजों गोबांथार नासयजानाय बेखौ जों नुनो मोनो। नाथाय बे समावनो जेसाया नाबिया बे नासयजानायनि गुबै ओंथिखौ सैथोखौ बियो नागिरनानै मोनदोंमोन बा इसोरनि गेजेरजों बियो मिथिनो हादोंमोन। जेब्ला बे नासयजादोंमोन बे जुदाया हादरा असुरारिफोरजों बे समाव बियो मिथिदोंमोन मोनदांदोंमोन सैथोखौ। मानोना असुरारिफ्रा बिसोरो बोलोगोरा जानायखाय जे जुदायारिफोरखौ नासयदों बे नङा। नाथाय मा होनदों बे फोलेरफ्रा पाप मावनायखाय इसोरखौ मानियैखाय आरो रायफ्रा बेखौ फोथायैनि जुनैसो नासयजादोंमोन होनना बुंदों। जेसाया बियो बेखौ रोखायै बिसोरनो मिथिहोदों। बे फोलेरनि मानसिफ्रा गोबांथार पाप मावनायखाय आरो मा इसोरखौ मानियैखाय आरो रायफ्रा बेखौ फोथायैनि जुनैसो बिसोरो नासयजादोंमोन। दा जुदायारिफ्रा नासयजादोंमोन। बे समाव जेसाया बिया बे जुदायारिफोरखौ रोखा रोखायै रायथिदोंमोन, रोखा रोखायै बुंदोंमोन। बेनि दैदेनगिरिफोरखौ, बेनि रायजोफोरखौ, बेनि रायतफोरखौ धोरोम आरो न्यायनि लामायाव नोंसोरो फैफिनदो नङाब्ला निदान आरो संहार जागोनखौ हांख्रायनानै लानायसो जागोन होननानै बिसोरखौ साबधान जानो खावलायदोंमोन। नोंसोरो इसोरनि लिंनायाव फैदो, न्यायनि लामायाव फैफिनदो, इसोरखौ गाबज्रिदो, नङाब्ला नोंसोरो निदानखौ आरो संहार जागोनखौहाय हांख्रायनानै लानाय जागोन होननानै बिसोरखौ जेसाया नाबिया साबधान जानो खावलायदोंमोन। बे जुदायारिफोरा जेन असुरारिफोरजों नासयजादों, बे नासयजानायनि ओंथिया मामोन? इसोरनिफ्राय आनज्रायलांनायनि थाखाय इसोरनिनो बेयो मा परिकल्पना, इसोरनिनो इच्छा बायदि बे जाफुंहोदों। बेनिखायनो जेसाया नाबिया बेवहाय जेसाया 26:26 बेबायदि बुंदोंना, फै आंनि मानसिफोर नोंसोरो गाव गावनि खथायाव हाबदो आरो नोंसोरनि दरफोरखौ फांथेदो, नोंसोरो दसे थाखमादो, आंनि राग जोंनाया जिमायागौ मानि होनना बुंदों। इसोरा जेब्ला राग जोंगोन बे गाव जिमायागौ मानि जोंनि बुंनायखौ बे खोनासंनाय नङा। बेनिखायनो इसोरजों रागा जोंजानायनिख्रुइ जों इसोरखौ दाव खालामनाया साबसिन जागोन। दिनैहाय जों सारा बुहुमाव नुनो मोनोना जि दानि बोथोर जि कर'ना बेराम, बे भाइरास होनना बुंदों, बेबो इसोरनि फसंखानाय सम बायदिसो। जों बेखौ फोजोबनो होननानै जों फोजोबनो हानाय नङा। जों बेखौ सोरजिनो होननानै सोरजिनो हानाय नङा। मानोना गासैबो संसाराव जानाय घटना माने इसोरनि फसंखानाय सम बायदिसो जायो होनना बुंदों। बै समावबो बिसोरखौ बाइबेलाव बेबायदि बुंदोंमोन नङा होमबा? जेसाया नाबिनि गेजेरजोंहाय नोंसोरो गावबा गावनि न' सिङाव हाबनानै दरजाखौ फांथेदो, जेब्ला आंनि रागाया जिमाया अब्लासिम नोंसोर बे न' सिङावनो थादो होनना बुंदों। दिनै भारताव दिनैहाय मा पाब्लिक कार्फिउ होनाय माने मा? बिनि ओंथिया मा? फोरबोनि रागा जोंनाया जेरै बेबायदिनो बे बेरामनि रागा जोंनाया जिमायागौ मानि नोंसोरनो न' सिङाव थादो होननानै बुंदों नङा होमबा? बेनिखायनो जों जेब्ला उपदेशगिरि 3:7 जों 8 नायोब्ला बेयाव नुनो मोनो। आं सिरिखौ फरायनि। संसाराव जानाय गासै घटना मानियानो इसोरनि फसंखानाय सम बायदिसो जायो होनना बुंदों। इसोरनि फसंखानाय सम बायदिसो जायो। बेयाव जोंनि संसारनि गाबनाय, दुखु, निदान, नोंथांनि रंजानाय, नोंथांनि खुसि, नोंथांनि सैनांनाय गासैबो इसोरनि फसंखानाय सम बायदिसो जायो। बेनिखायनो जों जेब्ला बिनिनो 10 सिरियाव जों नायब्ला नुयो मोनफ्रोमबो बिसयफोरनि थाखाय बियो थिग समफोरखौ फसंखाबाय। जों बारग'नो होननानै बहा हानो?
जोंनि मोनफ्रोमबो बिसयनि थाखाय बियो मोनसे थि समखौ थिनानै दोनखाबाय दिनै बुहुमाव जानाय गासैबो बे थि इसोरनि होखानाय सम बायदिसो बियो जागासिनो दङ उनाव मा जागोन बेखौ मिथिनोबो बियो जोंखौ हास्थाय होयो जों दिनै संसाराव थानाय मानसिफ्रा गाबोन मा जागोन बेनि उनाव मा जागोन हामगोन ना हामा जों बेखौ मिथिनो थाखाय जोंनि गोसोआव हांखुर जायो बेखौबो जोंनो मानसिया होखादों हास्थाय होयो आन्थाय जाजेननायनिफ्राय जोबनायसिम बियो मा मावगोन बेखौ थाल्लायै मिथिनो हानाय बोलोखौ जोंनो जेब्लायबो होआ जागायनायनिफ्राय जोबजासिम बियो मा मावगोन जोंखौ फारसेनिफ्राय मिथिनो हानाय गोहोखौ जोंनो होनांगोन जों जेब्ला इसोरनि मावगोनफोरखौ मिथिखायो अब्ला जों गावनो इसोर जागोन नङा होमबा जों दिनै दाख्लै मोनायावहाय गोबां मानसियाहाय बेबायदिनो फनजों सिरि मोनहोदों सिनि गैयि साहा लोंहोदों बेबायदि नङा होमबा बेनिखायनो बेवहाय जोङो सिरि मोननानै थानायासो जोंनि थाखाय गोख्रोंसिन आं बियो नंगौ आरो नङा बेखौ आं बुंनो थाङाखै नाथाय जों नंगौब्लाबो नङाब्लाबो जोंनि फोथायनाया जों गोग्गोम जानो थांनांगोन जोंनि एसेबां गिदिर गोग्गोम फोथायनाया जोङो फंसे खोथानि थाखाय जोङो जुदि गाज्लायनोब्ला जों मा जागोन इसोरनि एसेबां गिदिर फोथायनायनिफ्राय जों एंस्लरनानै थानांगोन मोनसे फिसा गोरोन्थिनि थाखाय जोङो जुदि दसि जायोब्ला जोङो पाप मावोब्ला जोङो पापि जायोब्ला जों नोरोग फारसे थांनो गोनां जायो बेनिखायनो अनलायग्राफोर जों जेब्लायबो बाइबेलखौ फल' खालामनांगोन सोरनिबा बुंनायखौ नङा इसोरा बेयाव बुंखादों जागायनायनिफ्राय जोबनायसिम बियो मा मावगोन बेखौ थाल्लायै मिथिनो हानाय बोलोखौ जोंनो जेब्लायबो होनांगोन जेब्लायबो होआ जों जुदि बेखौनो जुजिथाबोब्ला जों इसोरनि अबायध जागोन जों इसोरनि बेरेखा थानाय जागोन बेनिखायनो जों इसोरखौ मानिनायजोंसो जों सोलिनो हागोन ना बेनिखायनो इसोरनि गासै हुकुमफोरखौ जों मानिनो दिनै जों संसाराव बे कर'ना भाइरासनि थाखाय बारग'नायनि थाखाय जों गोबां मानसिफ्रा गोबांथार राहा जानायनिफ्राय गनायनि थाखाय जानायनि सिगांनो जों साफा सिखोन थायोब्ला बे जोंनि थाखाय मोजां जोंनि देहानि थाखायबो मोजां जोंनि जानायफ्रा साफा सिखोन जोंनि गाननायफ्रा साफ सिखोन जोंनि न' बांफ्रा साफ सिखोन जोंनि आखाइफोरखौ जों सुयोब्ला जोंनि देहानि थाखाय ओरैनोब्लाबो मोजां बेनिखायनो जों बेखौ जों फल' खालामनाय दिनै हादरनि हादरगिरि बिथांमोना जोंखौ मा खावलायदों डक्टरफोरा मा थिनदों जों बेखौ फल' खालामनाय नङा होमबा जों मानसि हिसाबै जोंनि देहाखौ जों गोख्रों लाखिनाया जोंनि थाखाय मोजां मानोना बे जोंनि देहाया इसोरनिनो मन्दिरखाय जों बेखौ फोसाबनो नांखागोन जों फोसाबनो नांखागोन बेनिखायनो अनलायग्रा बिदा फंबायफोर जों दिनैहाय बे इसोरनि गाहाम बाथ्राजों बेखौनो जों सोलोंनो संसाराव जानाय गासै घटना मानियानो इसोरनि फसंखानाय सम बायदिसो जायो होनना बुङो बै समनि जुदियारिफोरखौ जेब्ला असुरारिफ्रा नासयदोंमोन बेबो इसोरनि फसंखानाय सम बायदिसो बे समावनो इसोरा बिसोरखौ मा बुंदोंमोन आंनि रागाया जिमायागौ माने नोंसोरो न' सिङाव दर फांथेनानै थादो जानो हागौ बे दिनैहाय इसोरनि राग जोंनाय बेनिखायनो बै समनि जोंनि दानि समजों गोरोबदों जोंनि भारत हादराबो दिनै न' सिङाव हाबनो थिनदों बेनिखायनो दासिमबो इसोरनि बाइबेलनि रावा गोथां जों इसोरखौ बे समाव जोङो गोसोखाङो जोंनि गासै गोसो मोदोम जिउफोरखौ जों इसोरनि थिननाय बायदि जोङो दैदेनलाङो जोंनि न'खराव जोंनि गामियाव जोंनि ओनसोलाव जों मोजां देहाजों मोजां गोसोजों मोजां सानस्रिफोरजों जोङो जोंनि जिबनखौ दावगालाङो जों खौसेयै अनलायनायनि गेजेरजों दावगालाङो बेखौ मिजिंथिबाय दिनैनि हाबाफारिखौ आं बेखिनियावनो फोजोबबाय गोजोनथोंसै आसा खालामदों नोंथांमोना आंनि बे इसोरनि गाहाम बाथ्रा बुंनायखौ एसेब्लाबो बुजिनो मोनदों नोंथांमोना थारैनो आंनि बे मेसेजाव मोजां मोनदोंब्ला नोंथांमोना गोसोआव मा सानदों आंनि बे कमेन्ट बक्सआव होयोब्ला आं अननानै गोजोननाय मोनगौ थुलुंगा मोनगौ इयुननि समफ्राव आं भिडिअ खालामनो आङो थुलुंगा मोनगोन नोंथांमोना आरो मा बिसयनि सायाव बेबायदि एसे गाहाम बाथ्राखौ खोनासंनो लुबैयो बेखौ नोंथांमोना आंनि बे कमेन्ट बक्सआव होगोन आं मिजिंथिबाय आरो नोंथांमोना माबा मोनसे शेयार खालामनो गोनांब्ला आंनि बे वाट्सएप नाम्बाराव हरनो हागोन लोगोसे आंनो कल खालामनो हागोन आं बेखौनो मिजिंथिबाय नोंथांमोननि अननाय आशीर्बाद आं हास्थायदों लोगोसे जों साफ्रोमजों लोगोसे इसोरा थागोन इसोरनि अननाय आरो आशीर्बादा जेब्लायबो थागोन बेबायदि आसा आरो बरसाजों दिनै बे हाबाफारिखौ बेखिनियाव दोनथ'बाय गोजोनथोंसै